बिसोर बिमा फिसा सानैखौ मुलि उनै उनै बेसे जाहोबावनो बे फाग्लिनि मोखांखौथ' नायनो सुथारला आङो खामफ्लायखौ जख्रेबना होबाय सिख्लाफोरनि मोखां नायबाथाय दाय जाग्रा जानायल'सै बुहे बुहा ओइ साला लासि रोङै अजा मानि मुलि देबाय थादों नोङो ना आंखौसो सोरजोंबा खारफालांनानै गावहा गोदान मोननायनि दिदों नोङो लासि रोङै फाग्लि दुमफे जोगोनार मोखां दुलि महर बैसो राग'ना हाबा जानायखायनो गियान गैया बे मागोना मानसिफ्रा बुंमारा बैसो राग'ना हाबा जानाया लाजिनो रोङा होननानै नोंलाय नों खोब गोरलै लाजि रोङै दायना सोलोंहांनाय आंलाय मा दायना जालाबायदों खुगा गाज्रि बिफां लाइफांनि बेन्दों बेनलासो आङो मुलि खांदों जानला मोनला दाहोनांखौ लासिंसिं आंथ' लेखाबो रोंबावासो बिदि दायना जालाबायनो मा मथर रोंगौ आंलाय लाजि रोङै फाब नांसिगोन नोङो बिदि मालाय गोसथोलायनो गैयै गोसो गैयैखौ गोसथोलायहोनाय सोरबा गारलायनो गोसो गैयैखौ गारलायहोनाय बे जोग्लावरि बिलाइ माबा मा होनो थासुमलि बिलाइजों मा मन्थ्र खालायनो नागिरदों नोंलाय नोंनि एरस' खालामनायावसो मानसिफ्रा गारलायो लाजि रोङै बेनलायनो अजा रोंगौ हाब नांसिगोन नोङो सोरबा बुफैयोबा नोंखौ आंनि फिसाय नङा होननानैसो लाखागोन आं मिथिबाय खुगायानो जि गिथाव बाथाव बाथ्रा बुङो दाय गैया बोथो गैया मा गिलाबायनोसै आंलाय मानसिफ्रानो फैनाय आंखौ देनो थिनबाय थायोबा आं मानो देया लाजि रोङै माग्रा अजा मानसिया मोजां नङा होनजामारोहाय फोथायबासो जायो फोथायाबा जायो होननायावसो जायो नोंनि बेमार आजारनि मुलिफ्रा लाजि रोङै गवा नोङो सानसे खामफ्लायखौ जख्रेबना होबाय बे मालाय मुलि गुन्द्राखौ आयौ गरमा मा जासावलाबायखो थैसै आङो फिसाजोआबो साथाखौ हरनो रोङासै माला सहैबावनांगौहाय भगबान ओइ बुरिफोर जाहां फिसाजो खाले बहा थांनोब्रा सोर गन्थं गैयिनि फिसा जालायखो नोंलाय लाजा फांजा लामा सामा बिखुनजो लिंलाबायनो आंनि फिसाजोखौ लाफानायखौ सानदों नोङो गन्थं दंलै बुरिफोर नङाबा बोरैथो गुंग्रायगार नोंलाय है बेबायदि थिग गैया बे गैया मानसि रायलायबाय थाया आं सावलुन बावलुननो ओइ बुरिफोर नोंसा जायिखा मोजाङै दोन सोरबा खावना लायलाबायनो हागौ आफा हाब आफा दुमफा मा जाखो दाय फुङाव नोमा खिनायखौ गालादों आङो सिखार दादों आथिंखौ आफा आइनि खिया मादिमोन बिमानि खिखौ नांगौ जानोमोन एकदम ओंखाम एसे सोमनानै जाबाबो असान्थिना नोंसोरो खि खाखा रायखांबाय थानाय लाजि रोङैफोर खिनायावबा मोखां खिनो रोंगौ नोङो दाबा मुगैफ्लादों फायखानायाव खिया नोङो गब्र' लांजां गिदिग्रा फाग्लि दुमफे गालदाब आच्छा आफा आंनि मुंखौ सोर दुमफादिनाब्रा आइनानो दुमफेखा लासिंसिं बेलाय नोंसिनि नोम्फा जोलै मोजां दोनदों आरमा खर' गेसावा है आफा दोननायबालाय मुङा आंनिया मोजांखासो माबामोनलै आफा आरो माबा जालिखो माबालै आफा फैसा नांगौमोनलै मास मोनसेयाव थाइसेखौनो खामायनो रोङा नोङो आरो सानसेयाव 1000 गाहाम बाहायग्रासो नोङो दिनैनो हरथारदोलै आफा दिनैफ्राय बिथारलां मैया थिंगिनि होफैनायसोमोन थाइसे दोनथुमनो सानबाबो थाला हो बेल' दंलां जाहैलै आफा खुलुमफ्ला फैसा बिद्रन लांग्रा मुलुगाव फाग्ला जाबाय संख्रि फानलुनि दामाबो बारायलांबाय मोजां सिख्लाबाबो साख्रियावला नङाबा नायसनलिया हाब आदा इद गान खनदोंलै नोङो हाब सोर जाखोब्रा नोंलाय एथ' बोरायरायानो आदा होनलाबायखो नोंखौ आंनिफ्राय देरसिन नुदोंब्रा बेखायनो बुंदां बेरला बेरलि मानसिफ्रा मानो फैदोंब्रा सोरखौ नांगौ बे नोंसिनि माहाजोनखौ लेंहरलाय एसे नांगौमोनलै आंहा ए ओ आयं नैलै सोरबा बेरला बेरलि मानसि फैदों नोंखौ नांगौनो सोर जाखोथाय आंहा सिनायलाङासै फै जिरायफै बाबु दालाय बहा सिनायबावनो बाजै गोदो आदा थाबासो फैयोमोन आङो ए आहा थाल गैयाहाय हा माथो खामानिमोन बाबु ओरैनो मोजां गाज्रि सोंलांनो होननानै हाबफैलाबायदां बाजै नंगौना नङाब्रा मोद्लाद्लालाय आइजि ओंखाम फोथारबायमोन दे जानोसै ए बे जारुआ जि देरबाय गोदो उन्दैयाव आंसो बे जारुखौ
फाफ्लियाव लानानै बेरायोमोन जारौ आं नोंखौ बाजै जायामोनलै मादैसो जायो बावदोंसो आङो बेलाय जिबाजै जानायनिफ्राय दसेनो सोमोन्दोआ बारस्लायलायबाय मोद्लाद्लानो औ मा दफा मुफा सोमोन्दो सोलायलायनाय जाखो आदैनालाय फिसाला दंना गैया जाखो आदासो जायोलै आंखौ मा फिसाला थालाबायनो आं दाबो हाबाखौनो जाफेरनो मोनाखै थगायदोंसोलै बे मोद्लाया फाग्ला मोद्लाया मा थगायलाबायनोब्रा आंलाय आंना साख्रि दंबावोसो फरेस्टार लायबावसो मादै आंना नोंसाजोखौसो फसायगारबायमोनलै आंना गालानि फिसा थारला बुंगारबाय फाफि आंनि फिसाजोखौ नोजोर दाहो नोङो गोख्रै थांबा थां मेगन थाइनाया एखौ जागोन आंजों बोराय लाजिथाराबो दाख्लि खथ्थ' हेन्डसाम इन्जिनियार लायानो नायफैदोंमोन आंखौ लायाखैसो आङो नोंसाजोखौनो नागारथारालां मैदेर मुहुरि होनानैबाबो लाथारगोन आङो ए बेटा जोनासो खुग्लुबहोदोलै है होआबा माथो बाल बाराखौ सुख'हाय आंबो आयु सना रैरुब नायनो मोजां फाग्लि गावदां दिनैसो नुबाय आं नोंखौ बेबायदि सिनायागारा एदावलाबायग्राखौ दोखो सोबानानै हाथाय थाथाय गाहोलाजोबनो लुगैयो आङो आं दुमफाब्रा आं नोंखौ सिनायो नों मादै बासन्तिनि फिसाजो नङा होमबा इसोर नामाबो असाइस हिन्जाव थाङा हौवा थाङा इउनिकब्रा आंनि नामा आं हले डाइरेक्ट बुंखायो आं नोंखौ जा गोसोथोखायो बिमाबो मानसि फाग्लियाबो लाया नोंखौ आंखौ बेबायदि एदावबाय थादोंथ' नोंखौ आइनो खिन्थाहैगोनलै आं अबाव नोंनिया आंखौ बिजामादै फसायसो गारो फसायनानै गाबगुलायोसो आयु हाबाब फिटसो जासिगोन आङो नों बायदि मानसिजों रायलायबाय थाया माथो आङो बेखारथार आफानियाव हायना मुलि बियाबाखि जाबावगोन आयै सफैबाय लामाफ्राव जेबो डिस्टार्ब जाबोखायासै दा आयै लोगो मोनबोयैखायसो सोरबा नामाबो दुमफाना मा लायबावसो जि सना लोखि माबा मोजां मोनो होननानै लाबावबाय आयु सोर सैमानि फिसामोन बेलाय गिथारबायसोहाय आङो हारसिं हाला दा थांथारसै नोङो लामा सामा मालाबा लदब जायगायाव सोरबा ब्ल लानानै थांबा हामा जानांगौ जाखो फिसाजो सासेल' ओरैनोबा हाया माथो आयै आंखौ लांनो गियाहां आयं बै हादान फारायाव हाथर अजानाव रैरुबखौ डिस्टार्ब खालामलाबायनो हायैनि मुलिबो लायलाबायनोसै नामा हाबायं मोजां खिथाबायहाय नोङो थांनांसिगोन बेहायनो गरमा गरमि थांखानांगौ उनावबाथाय जानाय नङा र' जोंबोलायनो थांखाथारनांगौहाय दिनैनो थोलाय आं अजानाव थांनो गियो गिनाङालै नानि गाबोन थांसै दा न'फोरखौ नुवाखै सानफ्रामबो मालायनि आफाथि सिबै जानांगौ लाजिनो जोंनाव खाजो गोनां मानसि सासेबो फैया न' बांखौथ' थिग खालामनो हाला बिदिनो सानफ्रामबो मालायखौ थगाय थसि जानायल' गावनि उदैनि थाखायल' न' बांखौथ' सानला नै आइफोर आफाफोर जालदं मलदं जारि दं दाउसा मासे गां दं नैबे सोरबा सुखुलायैखौ मोनफिनलाय होनायनि आरो सैलायाबा अनलाय होनायनि गासिबो बेयावनो दंजोबो औ बिसिगिरा न'आव जाखो आयं हाबाय माथारसै न'हा अबेथिं बेनो जाबार आं हाथारलाहाय खेंखेंसो मोनथारबाय आङो आयं फैदो आंनो मा लांजानो गिथारबायसो ओइ आब' नै मानसि फैदों जोंसो आफा ए फै फिसाफोर जिरायफै बुरि आरां गावनो एसे जिरायथों जिरायलाबायदो बावनो दे जिरायफै ओरै जिरायसै आयं माबाहाय आफा नै आफा है सिन्दाखौ फुना हमनो बावलायलांबाय आसा नै फुहायं मोजां नंखां नैहाय आफा जोंहा नैबे फिसा हिन्जावखौ रैरुबखौ बयबो गोसोथोयो बाल आयु बेबो गोसोथोयो बेबो नोंसाजो आंनिखा बेबो नोंसाजो आंनिखा होनो आं मा खालामबावनांगौ बाल बे हौवाफ्रा
थाब फैबायदि सिख्लायालाय गोसो जागोन थेवब्लाबो बेफोरबायदि बिरफायैनि एसे माबाफोर दंबा खालामना हरदोहाय आफा आं जि डिस्टार्ब मोनबाय हाब माथो गिलु बालुथार गिनांगोनलै आइ माथो सिन्था गैया नैबे हाथर गजानाव फैखाबायबा समादान जाबाय होननानै सानना लाखाथारदो मानसियाबो जि मोजां खाथार हाय अनथावथावनो दद्रेद्रे आंहाबो फिसालानि पसे गारलायलांबाय गाज्रि जामोनहाय थाल्ला थुल्ला गोसोआव फैनायखौनो होनगारलायलांबायसो आंहा खुगाफ्रानो लागाम गैखाथारा लासिंसिंनो न' आइ नैबेखौ ला न' बे जारौनि बिसिनायाव गान्दुआव होनानै हो आरो अफायबा दाबसेयाव थांनो नागिरबा मोनामसु ओंखारलाङो होमबानो बे मोजां इन्जिनियारफ्रा बेजों साग्लोबजोबथारगोन आइ हो बेनो बारा लाजोबजाया आइमोन बिनि खोथाखौ फाग्लाया सालायाबा एसे गोलाव हाथायाबा थाइबासो बारा है फाग्लि बुरि नंगौ दा सान्दे आबै बेनि खोथाखौ नङा बेनि खोथाया नै आफा ओमफ्राय बे मुलिनि बेसेनालाय बेसेबांथो जाखो बारा नङा आइ पावार गोसाखौ हरनायखाय माथ्र माबा 2000ल' लायो आङो होमबालाय लादो आफा 2000 ना र'खौ 2000ल' खाथारबोदांहाय फैसायाबो न' आफा लादो नै आइ नोंबोखौ खुलुमफैदो खुलुमलायो आंहा नांलायला दे आबै नांलायला मा जायो हान्थु सादोंनो आफा सिख्लाफ्रा बिदिनो खेख्लायनोसै नामा माबानायानो जारलाहाय दे आयै थादोहाय दे बोरबोदों मोजाङै दे साननायफ्रा जाफुङो गोदोना रजायानो जौजोबसिमोनहाय नों बोरबोनाया बारा दाफाय बे फाग्लानाव फैयाबाबो जाया आंनो खिथाफिन उनाव जागोन दे आइ थादोहाय नै आफा थादो दे आइ थांदो आफा हाथ' मोजां फाग्ला फैसाया न' बांखौबा फोसाबनो रोङा बे थिं गोदान नां लाबो बखिनायावबा गोरों फैसाखौबा नुस्लाम हाया आंखौ बिदिसो होनबावबाय हरगोना हरा नोंलाय होद गैया मा सिखाजों मा खेला फैसाया हर जिउन गाबोनो थगाय थुसि मानसिजों फैसा मोनलायगोन नोंहा आयै नों जोंनावसो फैबावबाय आरो थादुन आबर मोखां नोंखौ दिनै लांनो फैखाबाय आं आइया थिनहरखादों आयै नोंखौ लाजिथाराबो र' नोंखौ आइखौ लिंहरनो आङो आयै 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 नोंसो गन्थं गैयै लाजि रोङा जोंनावसो फैलायबावबाय आयं दैदेन आयं आयं मा जाखो आयं बे लाजिनो रोङैखौ दिनै दोखो मानजिनानै हरखानांगौ सालाखौ आइ बिखुनजो आं गोजोनखालै आंखौ मानजिलायनाङा मा जादों नोंखौ दिनै हरना हो आयं आइनि हरलाय मा खालामनाय खोनाखौलाय मा जाखोब्रा मा दुरुंफ्रा बुलायलायखो नोंसासोखौसो लांनो फैदोंमोन आङो दाउजों ओंखाम जादो जा बावला खाथि थारनानै फैदो फैदो आयौ दोनला आं नोंखौ